हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जाबाय। दिनै आङो दोंसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीनि मुङानो जादों सिमांल' जानानै थालांबाय। शायरीखौ लिरनानै हरदों नेम सुमित बर', डिस्ट्रिक्ट बाक्सा, भिलेज बाथौगुरि। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। ओइ सना, नों आंखौ मानो बारहुंखाया जेरै बुफ्लेलाङो बिदि आंनि गोसोखौ मानो थेर बेथेर खालामलांखो? हास्थायोमोन आं नोंखौ सना बे जिउ मोनसेयाव, हास्थायसि हास्थायनायावबो नोंखौ मोनदिया। गोबां सिमां सुजुदोंमोन आं नोंखौ लानानै, बेफोर सिमाङा सिमांल' जानानै थालांबाय।